आसामनि हादरसा बेंगिरि मानगोनां श्री लक्ष्मण प्रसाद आचार्यआ क'क्राझारनि बड'लेण्ड सिल पार्क आरो इरि दिहुनग्रा दारिमिनाव दावबायदों। दिनै फुंबिलियाव मानगोनां हादरसा बेंगिरि बिथाङा क'क्राझारनि बड'लेण्ड सिल पार्कआव नायगिदिंनायजों लोगोसे इरि दिहुनग्रा दारिमिननिफ्राय जौगा माननि गोबां मुवा दिहुननो हानाय बाथ्राखौ मिथिनानै गोजोननाय फोरमायो आरो मानगोनां हादरसा बेंगिरि बिथाङा इरि दिहुननायनि सायाव गुवारै फोसावदिंनायनि गोनांथि दङ होनना फोरमायो। मख'नो गोनां बाथ्रादि हादरसा बेंगिरि श्री लक्ष्मण प्रसाद आचार्यआ क'क्राझार दावबायनाय दिनैनि हाबाफारियाव आसामनि केबिनेट मन्त्रि उरखाव गोरा ब्रह्म, बिटिसिनि मावफुं सोद्रोमा धनन्जय बसुमतारी, दावबायसा बर', बिटिसिनि सेक्रेटारि जतिन बरा, क'क्राझार जिल्लानि जिल्ला बेंगिरि आरो बिटिसिनि जइन्ट सेक्रेटारि रक्तिम बरागहायमोना बाहागो लादोंमोन। कमर में लेके जाता है। अच्छा, आप तो जाए हैं। ठीक है, मैं उनको देखा एक ट्रेडिशनल है सब काम। भी रखा हुआ है। ये बीड़ी का ब्लैंकेट है सर में। इसको प्रचार देने की जरूरत है। एरियन मुगा मिक्स एरियन मुगा नंबर था ना